Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोफोर दायो जोङो बाहेनगाव मोनफैबाय आरोना उदालगुरि थांगासिनो दङ न'निफ्राय ब्लगखौ बानायबोआसै आङो। बिदिनो मिउजिक भिडिअनि थाखाय सं बानायनो थांगासिनो जोङो बिरखंगरनियाव। बेनिफ्राय सासे आंना लोगोआ सिंगारा ओंखारथ'नो हाया आरोना दायो भिडिअआव देखायथ'ला आङो। नेक्स्ट टाइमाव बिदिनो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थायोबा ओंखारगोन आरोना नोंथांमोननि अननाय मोनोब्ला दायो ओंखारथ'नो हाया बियो नेक्स्ट टाइमाव देखायगोन आङो। ओमफ्राय नोंथांमोना मिउजिक भिडिअखौ सापर्ट खालामगोन होननानै आसा थाबाय। नैबे डिसक्रिपसनाव होनाय दङ बे चेनेलावसो आगारगोन आरोना DB प्रडाक्सनाव। नैबे जिनाखि नोंथांमोना दायो भिडिअ नायगासिनो बेहाय आगारथ'नाय जानाय नंला आङो। मानो होनना बुङोब्ला आंना भिडिअआ लगाय मोन्देर जाजोब्बाय बेनिखायनो मिउजिकनि थाखाय एक्सट्रा चेनेल खुलिदों आरोना लोगोफोर। मिउजिक भिडिअल' हगारगोन बेहाय ओमफ्राय सर्ट मुभिफोरबो हगारगोन। नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामदो। नैबे स्क्रिनाव होबाय थानायानो चेनेला DB प्रडाक्सन। थाबैनो साबस्क्राइब खालाम लोगोफोर। दे बिदिब्ला नायलांबाय थादो आङो स्टुडिअखौ एसे देखायनो नाजागोन। लोगोफोर दायो मोनफैबाय आरोना बिरखंगरनि हम स्टुडिअआव दसे रेस्ट लानोसै। बाइक सालायबोनानै बिराद मेंनाय मोनबाय। एसेबो जोङो रेस्ट लाबोआसै बाहेनगावआवल' एसे रेस्ट लाबोबाय। बेनिफ्राय आङो एसे बाइक सालायनायाव प्रब्लेम मोननानै ब्लगखौ लाबोबाय थायासै आरोना। माब्लाबा नोंथांमोना सापर्ट खालामबाय थायोबा उनफोराव GoPro लानो हायोबा आङो बाइक सालायबाबो लागोन आरोना नोंथांमोना अनबाय थाबानो जाबाय बिदिनो। ओमफ्राय स्टुडिअआ हम स्टुडिअसो माने बिदिनो दामो आरो बेवहायनो जोङो फैबाय थायो बिरखंगरनियाव। ओमफ्राय नोंथांमोनाबो बिरखंगरखौबो सापर्ट खालामब्लानो जाबाय। नोंथाङा उनफोराव इउटुब चेनेल खुलिगोन। ओमफ्राय नै हम स्टुडिअ नायदो बेहायनो जों दसे उनाव खननोसै नायनो हागोन नोंथांमोना। ओमफ्राय माने दासो पुटिन फुनगासिनो नै कालार सालार बानायगोन खोमा आसला दाखालि बावै फुनथ'वाखैमोन न'आवनो फुनदों नामाथाय। ओमफ्राय जासिगोन आरोना जों दा दसे उनाव खालामसै रेकर्ड। ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामदो डिसक्रिपसनाव दङ लिंकआ थाब थाब थांनानै साबस्क्राइब खालामहैदो। गोदान चेनेलखौ DB प्रडाक्सनाव हगारगोन मिउजिकखौ एलबामजों लोगोसे हगारगोन आरोना। दायो मिउजिक बानायगासिनो आरोना लोगोफोर जाजोबथ'वाखै मिउजिकआ। भकेलालाय एसे लाखांबाय लानायालाय ससे दंबावो। मिउजिक बानायगासिनोसो बिरखंगर हाय नुदोब्रा आथिं बिरखंगर आरोना हम स्टुडिअ सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना। बिरखंगरना इउटुब चेनेल दंना गैयामोनलाय? उनाव खुलिगोन आरोना सापर्ट खालामबानो जाबाय बिदिनो। स्टुडिअखौ आपग्रेड खालामनांगोन बे लासैनो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबा। ओमफ्राय आंखौ बिदिनो सापर्ट खालामदो आरोना लोगोफोर दे। दावखोलाय फावसायलाय जाबाय थासै सावना आङो नोंखौनो लाना दबथायनो हाला सना अख्रा गोसोखौ दाथेबथासै नोंबो अननायनि बान्दोखौ।